Anh cái này đây rồi ăn cái gì ê cậu phải đây nó cậu làm vậy. Hello guys, welcome back to my YouTube channel. Ang Telegram sa ringan channel kasi ko boray homnay tabay. बैसागु दाननि गासैबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो बे पिस्लायदो जोङो आसा खालामो बे बैसागु दानखौ गासैबो मोजाङै मोजां रंजानानै हेगारहरो बे फंबाय जानिनो दा जोङो खाथिनि स्कुलाव माने गेलेनो फैदों नै फंबायमोनखौ लानानै फैदों थ' बिसोर फंबाय बिनानाव दङ सानै ओमफ्राय बिसोरखौ गेलेनो थाखाय नै बेवहाय पिस्लायनो लाना फैदो जुद्रुनो माने नै थांगासिनो नायबाय था बिसोरजों माने दसे टाइम पास खालामनो थाखाय फैदों आरोना थ' नोंसोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाथाय बाय लाइक शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो आरोबाव दे आरोबाव थांबाव नै पिस्लायना फैबाय ना पिस्लायनानै माबायदि मोनदों मोजां मोनदों ना जुदि भिडिअखौ लाइक खालामगोन दा भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक खालामोन भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालामदो थांसै ना थांथ' दायोस' बापरे गेलेनो हायाखै ओइ नै नेथ्र' नांजोब्बाय खिथुआ जुद्रुनानै भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम ओमफ्राय चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होन चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो 2000 years later जों दा न'आव मोनफैनानै नै दैमायाव मोनफैबाय जोङो बेनिफ्राय टपांलानियाव टपाङाबो ना जों दा मा खालामदों दैमायाव कल खालामाखै नामा जोङो ओरैनो थाबाय थादो दैमायाव नायदो आरोना दैमाखौ नायदो दैमायानो गैया फिसाथार दैया बोहैलांबाय थादो बाहायल'थार नैखिसो नै केमेरा खेगोन टेक्सटा बिथिं बुरजाथार दैया ना ओमफ्राय बेखिनियाव बाहायल'थार ना नैखिनियाव ओमफ्राय बबेथिं बुरजा Phải kim bảy con mình phải phải बैथिं बुरजाथार ना
नोंनि दे ओमफ्राय नोंनि नामखौ खोन्थादो इयाव Ani nama Tonoras. तनयराज मा Tonoras Ujir. अ ओमफ्राय नोंनिया Ania Songira Daimari. संगिना दैमारि Sungguh. इजानि सिस्टार आरोना नियो ओमफ्राय बे काजु नों बबे स्कुलाव फरायखो खिथा इखौ खोन्था English medium school. है स्कुलनि नामखौ खोन्था स्कुलनि नामासो Sangrela English medium school. बबेयाव स्कुला क'क्राझाराव ना गथ'फोर दसे इन्जय खालामबाय ओमफ्राय भिडिअखौ जुदि नोंसोर मोजां मोनोबाथाय लाइक खालामना हो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना माने बहुत दिन भिडिअ खालामनाय जायाखैमोन बेखायनो दिनै गथ'फोरजों माने एसे टाइम पास खालामनो होननानै ओंखारबोनाय जादों थ' मोजां मोनबाथाय लाइक खालामदो ओमफ्राय कमेन्ट खालामनाबो खोन्था माबायदि मोनो ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो अरे बुंमायो माखा सुबाय गगा मोनगोन आरो साबैदो गोलैगोन इनिफ्रायनो सुदोना दे फाय Đây mà cái này cũng bắt được đấy. Thế chạy đi ban xuân đang lại phải được. Đi mà có biết được. Không biết bay có dễ ra này lấy. Cô bị nặng đấy. Topang. Đã đó xin cứ nấu này chị. Nơi nó khỏi ăn đi gột phong nga kẹp sẽ lo kia. Lấy ăn thì nấu này bị sỉ bằng ăn khả hại. Mà về. Mà về đừng nghĩ nổ là. Nơi nó khá đấy để sợ. Sao? Đừng nhớ lại, mà tôi nó nhớ lại. Lihat thôi danger. Đừng nhớ danger nó đây. Nang thôi kẹp sẽ lo cái nữa. Gede dong. Sao con học cái gì? Nó có đôi nhà sẽ có thu ra này đây nè. Nada. Rồi khám mà lấy nổ khởi ra mà phật. Ang kagak. Ating nó sebenarnya ating ngau. Ating itu sebenarnya. Boleh ya? Ating itu mana yang dengar seru? Boleh dengar dia. Relay ini itu, angkat tinggi. Agal jeng perlu sebenarnya ini. Ini bayi ating na. Ating saya seri mana ini? Ini mana kerja mana firasat? Ang tuh ban fin kabe. Ban fin dang. Ang ini kena ini seru. Ih. Ini mana kita apa? Ang ban fin nu mana yang? Ang ban fin nu mana deh? Nggak sih kali ya. Ang ke seban ni roh. Sana yang mana sama bilang. Này ăn cái này. Này đây rồi, ăn cái gì? Ê, cậu ơi. Ê, nó ai cậu lăng vậy? Ê, mình ăn nó, ý khi gì? Muku kata. Betul kata. Ini mana ya na? Nơi ăn nó biết gì ba? Tôi nói nhà dân ta sang inside ini. Nơi ăn nhà đêm Bro, ngel maza khile. Ih, gari lama simbo phai na. Nơi. Habicing. Simbo phai na. Habicing country ne? Phai na. Ai no beleng no. Beleng ni no. Kokrazar sih nama. To guys video ke bikin apa tuh naya sigan. Ini phai di bana bedenge, ini phai jenggele betade. Di bana kacau. Video ke ini apa tuh sigan ada? Bedenge, ini phai agra bedenge juga, ini phai sima bedenge, ini phai ini dax bedenge. Dax, mana hangsu? Hangsu angcai. Deh, sampai deh. Ini video ke bikin apa tuh naya sigan naju. Ini ser muzang mundur pada share like comment kalau nane kentar ma beri jah video ah. Ini just माने बोर्डिं मोननानै माने गथ'फोरखौ बिखं आरो बिनानावफोरखौ लाना फैदो आरो बाहेराव गेलेनो होननानै ओमफ्राय गेलेनानै दा मोना जाबाय ओमफ्राय दा भिडिअखौ फोजोबनोसै आरोना जुदि नोंसोर मोजां मोनबाथाय लाइक शेयार खालामनानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो थ' बेखिनियानो जाबाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो